हेल' लोगोफोर आं दिनैहाय नै भगपुलनि पक'रा बानायनो नागिरदों। नैबेलाय दाख्लैनो लाबोदोंमोन आरो दा गाज्रि जालायबाय दा मैया जादों एसे दा दिनै जानोसै बेखौनो फ्राय खालामनो नागिरदों भगपुल बेनि पक'रा खालामनो नागिरदों। नायलांदो होनबा लोगोफोर। बेखौ जिरनानै लानोसै। बेखौ सिगाङावनो जिरग्रोनोसै। गगा मोननायखाय आङो खोनाया जादों लोगोफोर, बिनि थाखाय निमाहा बिबाय। नै बेबायदि नै गावलांबाय, मोनफा मोनफा गावनो गाखायो। एलाय नैबेखौ गारनांगौ। आं बिदिब्ला जिरबाय थानोसै, नायलांदो लोगोफोरा। बेखौ एसे लाबावनोसै, एसेल'द्राय जागोन। दा मानसिफ्रा मोनस्लाबनाय नङा जानो हले, पक'राखौ बिराद जाखायो नालाय। नायलांदो लोगोफोर। बेनिफ्राय नै बेसनखौ लादों, बेसन, आटा और माइरं गुरा एसे, राइस गुरा, रिफाइन से फ्राई करने वाली हूँ। सॉरी, ये चावल को गुरा किया है मैंने। इसको धोऊंगी। मुझे बिल्ला आ रहा है। नों मा जादों? राजा, नों मा जाखो? नों मा जादों? धुलिया है। आं बावबायमोन रा, बेखौ मिथिबाय। ओमफ्राय बारा दा जाबाय था, ओंखाम जानांगौ। आटा मानो जाया जानांगौ आंनियालाय? बेसन, चावल का गुरा। इसको देने से क्रिस्पी होती है, इसलिए मैं इसको दे रहा हूँ। चावल का गुरा है ये, माइरं को गुरा खालामना लानाय, बेसन, आटा, बिनिफ्राय माइरं गुरा खालामनाय। बेखौ एबार आं लगायनोसै। संख्रि, हालदै, मिट मस्ला एसे होनानै देने वाली हूँ। मीट मसाला, उसके बाद थोड़ा सा नमक, संख्रि एसे, बेनिफ्राय हालदै एसे, बेनिफ्राय मिक्स खालामसै। भगपुल दे लोगोफोर, भगपुल। गोबावसैमोन मोनजायैया, दिनैसो मोनजादों। और आंको सपोर्ट नहीं देगा, थैंक यू वेरी मच। अगर कोई नए देख रहे तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिएगा, लाइक शेयर कमेंट कीजिएगा। मेरा तैयार हो गया है, ये देखिए।
तैयार हो गया है। ये भी गर्म हो गया। मैं रिफाइंड ऑयल यूज़ कर रही हूँ। Sebab kita naik please online subscribe खालामना आरो लाइक खालाम शेयर खालाम लोगोफोरजों कमेन्ट हर लोगोफोर। बेनिफ्राय एसे दुंबाथाय हरनोसै। गरम हो गया। मैं अब एक एक करके दे रही हूँ। यहाँ पे डुबो दिया, देखिए। तो दोस्तों मेरा रेसिपी तैयार हो गया। देखो फुल फ्राई। तो आप लोगों को कैसा लगा प्लीज़ कमेंट सेक्शन में ज़रूर लिख के देना। अगर पसंद आए हो तो प्लीज़ ज़रूर लाइक सब्सक्राइब शेयर कमेंट। स' लोगोफोर आंखौ दा ओंखामजों जानोसै, साहाजोंबो जाजायो। थ' बिदिब्ला आं बेयावनो दोनथ'नाय जानोसै। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। स' love you all. So bye bye guys.